BSUआ गुबुन आफाद बा संगठननि हेफाजाबाव बा पार्टी हिसाबै जोङो 10टा डिस्ट्रिक्ट जोंनि BTC ओनसोलाव मोनफ्रोमबो साब डिभिजनाव जेरावहाय मेट्रिक बा हायार सेकेन्डारिनि एग्जाम सेन्टार जायो बाहाय स्टुडेन्टफोरखौ लेंहरनानै जों कचिं खालामनाय जागोन। नैबे सामार जुलाइ मान्थआव जिहेतु सामार भेकेसन जायो जोंनि क्लास 9, 10 बा हाई स्कुलफ्रा बन्द जायो, हायार सेकेन्डारियाबो बन्द जायो। दा बे मास मोनसे बन्द थानायाव जायफ्रा मेट्रिक परिखा होनांगौ दं बा हायार सेकेन्डारि फाइनाल परिखा होनांगौ दं बिस्रा गोबां क्लासा खथि जायो होनना बुंजायो। दा ओंखायनो जों आगोलावबो गुबुन फरायसाफोरबायदि BSUआ जा जुलाइ दानावहाय कचिंखौ होबोयोमोन आरो मैया जोंना जेला जोङो बे जोंनि जा कचिं खालामनो गोसो जानाय BSUनि तरफनिफ्राय मेथ्स साबजेक्ट बा साइन्स साबजेक्ट बा इंलिश जे साबजेक्टफोरखौनाखि स्टुडेन्टफ्रा बुजिनायाव एसे गोब्राब जायो बेखौ लानानै जोङो जोंनि मानगोनां BTCनि चिफ बा बिफिफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारखौ बिथांनो जनायदोंमोन। बिथाङा बेखौ बिफिफ दोलोनि PMB मिटिङाव सावरायनानै मोनसे डिसिसन लाबाय। खारन बे प्रग्रामखौ अर्गानाइज खालामनो माखासे बाजेट बा थाखा फैसानि गोनांथि जायो। थ' बेखौ बिथाङा गनायथि होबाय मैया PMBआव आरो बे लेखायै BSUआ गुबुन आफाद बा संगठननि हेफाजाबाव बा पार्टी हिसाबै जोङो 10टा डिस्ट्रिक्ट जोंनि BTC ओनसोलाव मोनफ्रोमबो साब डिभिजनाव जेरावहाय मेट्रिक बा हायार सेकेन्डारिनि एग्जाम सेन्टार जायो बाहाय स्टुडेन्टफोरखौ लेंहरनानै जों कचिं खालामनाय जागोन। बेनि बागैबो जों सिन्था खालामदों दा गोदानै हाबनाय गामि गहपुर साइड बेफोरावबो हायो नामा कचिं सेन्टार खालामहैनो बेखौबो जोङो सिन्था खालामदों आरो बे इमिडियेट जागोन, गोख्रैनो जागोन, जुलाइ मासनि गेजेरावनो जागोन। बेखौ जोङो जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनो जनायनानै दोननाय जाखाबाय आरो जिहेतु माखासे जोंनि स्टुडेन्टफ्रा गोबां खना खनला गामिनिफ्राय फैयो, साइकेलजों फैयो बा गारिजों फैयो, एसे उसुबिदा जायो। सामार भेकेसन होनबा गोबाङानो एसे फ्रि लेजार टाइम सानो, खिन्थु बेनि थाखायनो जोङो गायनाय फुनायबो जिहेतु जायो, खस्थ'बो एसे जायो बे बोथोराव, दैज्लां बोथोराव। ट्रेन्सपर्टेसननि सुबिदा खालामनाय होनायनि खोथाखौबो जोङो रायलायनाय जाबाय। बेजों लोगोसे लाइट रिफ्रेशमेन्ट जिहेतु गोलोम बोथोराव थाइजौ खान्थाल बायदिसिना जानाय जायो, ओंखायनो जुइस थुइस बिदि होनायनि बेब'स्थाबो खालामनाय जागोन आरो मास्टारफोर हमनानै जायफ्रा साइन्स साबजेक्ट, मेथ्स साबजेक्ट बा इंलिश ग्रामार फोरोंनो गोरों बिसोरबायदि मानसिखौ जोङो माखासे हायार खालामनानै एसे फैसा रेमिउनारेसन दरमाहा बायदि होनानै मोजाङै फोरोंनाय जागोन आरो जाहाथे जोंनि स्टुडेन्टफ्रा हायार सेकेन्डारि परिखा बा मेट्रिक परिखा होनायाव लाभालाब जायो, मोजां जोंनि BTC ओनसोलाव रिजाल्ट लाबोनो हायो। बेनि थाखाय जों बेखौ सिन्था खालामनाय जादों आरो बेखौ जुलाइ मासावनो जागोन। जोङो मेकानिजमखौ बानायगासिनो, फार्स्ट उइकसोनि गेजेरावनो जागोन मथा मथि।